खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टनि ट्राइबेल संघनि मोनसे जथुमा दंमोन बावहाय दिनै आदित्य खाख्लारिया सरकारनि हेंथायै मानो बाथ्रा बुंनो गोनां जाखो माखासे बाथ्राखौ आं बुंलायला दिनै जाय खुंथायाव दङ बिथांमोननि हेंथायै इसेब्लाबो इनडाइरेक्टलि माखासे बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनदों खोनासंनानै लानि सार आदित्य खाख्लारिनि माखासे गोख्रों बिबुंथि जोङो दुलाराय ट्राइबेल संघआ माने सिन्स इट्स इनसेप्शन जोङो कनसिस्टेंटली फाइट खालामबोगासिनो ट्राइबेल बेल्ट ब्लक प्रोटेक्शन रिकग्निशन ऑफ फॉरेस्ट राइट 2006 नि प्रॉपर इम्प्लीमेंटेशन रिजर्वेशन पॉलिसी नि प्रॉपर इम्प्लीमेंटेशन गोबां इशू लानानै जोङो नांबोगासिनो आरो माने रेस्टलेस जों नांबोगासिनो गभर्नमेन्टनि सायाव जोङो प्रेसार क्रिएट खालामदों आरो ट्राइबेल संघआ मोनसे प्रेसार ग्रुप बा रिपोर्टिं अर्गेनाइजेशन हिसाबै जों गभर्नमेन्टनो इनफरमेशनफोरखौ होयो जोंहा मा दुखु दाहा दङ मा इशू जोंहा सल्व जायाखै जों रिपोर्टिं खालामो आरो बेनि गेजेरजों जों गोबां इशू जोङो सल्व खालामनो माने हाबोदों आरो जों आसा फालियो जे फैबाय थानाय दिनावबो बे जोंहा जायफोर आनरिजल्भ इशू दङ बेफोरखौ सुस्रांनायाव जोङो सक्सेस जागोन होननानै जों सानना लायो बेयाव खौसे जानो हायाखै मानोना नेपाली ग्रेजियार एंड कल्टिवेटर्स आर प्रोटेक्टेड एंटायर नेपाली कम्युनिटी इज नट प्रोटेक्टेड किन्तु दा 3 जानुवारियाव जा बिटिआर डिसिसन लादों बे एसे सानफिननो गोनां आं सानोबा बेखौ रिभिउ खालामनांगौ मानोना ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जा नेपाली ग्रेजियार्स एंड कल्टिवेटर्स बिथांमोनासो प्रोटेक्टेड किन्तु सेट्री शर्मा उपाध्याय जायफोर आपार क्लासनि दे आर नट प्रोटेक्टेड किन्तु बे गुरखा बानायनायनि गेजेरजों बे जा डिसिसन लाबाय दा एन्टायर गुरखा कम्युनिटीखौनो प्रोटेक्ट खालामनायनि जाबाय किन्तु जों मिथि मोननायाव मगर तामां लिम्बु बिसोरसो गुरखा किन्तु चेत्री उपाध्याय बा शर्मा बिसोर किन्तु माबा नङा लोअर कास्ट नङा गुरखा नङा किन्तु आसामाव थानाय गासै नेपालिखौनो प्रोटेक्टेड खालामबाय आरो प्रोटेक्टेड खालामनानै जा जोंनि हा हु बायनो हानाय सुबिदाखौ होनाय जाबाय आरो बेवहाय आं सानो मा जोंनि जितु प्रोटेक्टेड बेल्ट एंड ब्लक बेयाव जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बहुत खहा जागोन होननानै आं सानो आं बिटिआरनि चिफ बिथांनिसिम आङो खावलायहरदों बे 3 जानुवारिनि जा डिसिसन बेखौ एसे रिभिउ खालामनो हायो नामा आरो रिभिउ खालामोब्ला जेनुइन जायफोर बिफोर क्रिएशन अफ द बेल्ट जायफोर प्रोटेक्टेडमोन नेपाली ग्रेजियार एंड कल्टिवेटर बिथांमोना प्रोटेक्टेड जाथों जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया आरो बिथांमोना ट्राइबेल बेल्ट ब्लक दानायनि आगोलनिफ्रायनो थाखानाय किन्तु गोदानै फैनाय शर्मा उपाध्याय चेत्री आपार क्लासनि नेपालिफ्राबो दा प्रोटेक्टेड जानोसै बेवहाय मा जागोन जोंनि बिटिसि एरियानि बा बिटिआर एरियानि ट्राइबेल माहारिनि हा हुआ एसे क्षतिग्रस्त जागोन आरो संघनिफ्राय ओरैनो अनारेबल हाइकर्टआव मोनसे केस होनायनि सोमोन्दै जों सावरायगासिनो जोङो बे डकुमेन्टफोरखौ नागिरगासिनो आरो नटिफिकेशनफोरखौ जों लाथ्र'बाय बे नटिफिकेशनफोरखौ लानानै जों अलरेडि जों एडभकेट सावरायखांबायानो एसे जोङो बेबस्था लादों मोनसे आरो बेखौ जुदि हाइकर्टआ रिभिउ खालामो अनलि गुरखाया जाबाय जों मिथि मोननायाव लिम्बु तामां मगर बिसोरसो गुरखा शर्माफोरा किन्तु गुरखा नङा उपाध्याया गुरखा नङा चेत्रीफोरा गुरखा नङा किन्तु गुत्तै बेनि टार्मिनोलजिखौनो कमप्लिटली चेन्ज खालामबाय माने दा गुरखा बानायबाय नेपाली स्टूडेंट्स यूनियना गुरखा स्टूडेंट्स यूनियन जाबाय नेपाली साहित्य सभा गुरखा साहित्य सभा जाबाय बिसोरनो टार्मिनोलजिखौ सोलायदों आरो मा किन्तु जों बेयाव गोरोबलायनो हायाखै